एक सेकेन्डावनो नोंथांनि फैसाया लाख लाख गोमाजोबगोन। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। नै आंहा दिनैहाय खदाल खन्था दुमब्रु साथा लानानै ओंखारलायबाय खुसेंग्रा जावनो। ओमफ्राय आङो बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो फंसे गोनांथि बाथ्रा खोन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां आरो खोनासंनानै ला, नोंथांमोननि थाखाय मोजां जागोन। मानो मोजां जागोन होननानै बुङोब्ला दिनैनि दिनावहाय अनलाइन गोदानैहाय सिखाव ओंखारलायबाय बेंकनि फैसा खावग्रा। दा बे बेंकनि फैसाखौ दा गोदानै माबोरै खावो बेखौ जोंनि बर' रायजो राजाफ्रा मिथियाखैबो जानो हागौ। बिनिखायनो आङो नैबे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननो खिन्थाहरगोन। दिनैबो जोंनि बर' रायजो राजाफ्रा आयंमोन आबैमोन आबौमोन बिथांमोना रोङा। बिथांमोननि फिसाफ्रा गोरोंब्लाबो बिथांमोननि बिमा बिफाफ्रा बिथांमोना रोङा, दिनैसिमबो बुजिया। सोरबा बायदिया मबाइलबो थुनो रोङा। नैबेफोरबायदिया माने गोबां गिनांगौ दङ। दाथ' जोंनि गासैबो बोराय बुरै सेंग्रा सिख्ला गासैबो बेंक एकाउन्ट दंजोबसै। सासेनावबो गैया होननानै बुंनो हाला दानि दिनावहाय। दा बैसोरो माने दा गोदानै फैनाय सिखावखौहाय मिथियाखै बा बुजियाखैबो जानो हागौ। बिनिखायनो आं नैबे भिडिअनि गेजेरजों फोरमायहरनो सानदों, जाहाथे नोंथांमोना सांग्रां जानानै थायो। सिगांनो गासैबो बेंक एकाउन्टआनो आधार कार्डजों लिंक जाजोब्बाय। आधार कार्ड KYC होजोब्बाय। बे आधार कार्डनि मुङैनो नोंनि बेंकनि फैसाखौ खावगोन। माब्रै खावगोन नोंथांमोना खोनासंलांदो। जायनाखि बै सिखाव दाबसे जायगायाव जिरायनानै दङ बेंकनि फैसा खावनो थाखाय, बैसोरो मा साल खालामगोन, मा सालु बाहायगोन, मा सालु बाहायनानै नोंथांमोननियाव फन हरगोन। नोंथांमोननियाव फन हरनानै बुंगोन, नोंथांनि आधार कार्डना ब्लक जानायसै, आपडेट खालामनांसिगौ। नोंथाङा आपडेट खालामनो गोसो दङब्ला आधार कार्डनाव होनाय मबाइल नाम्बाराव OTP थांगोन, नों बे OTPखौ हर, दानो अनलाइन आपडेट जागोन होननानैहाय नोंथांमोनखौहाय थगाय हरगोन। अब्लाथ' नोंथांमोना हाखु दाखु जागोन गावनि आधार कार्डखौ आपडेट खालामनो थाखाय। बेयावनो नोंथाङा OTPखौ हरब्र'गोन। दा बेजोंनो दानि गोदान सिखावा मुलाम्फा खालामगासिनो दङ आरो। बिनिखायनो आङो गासैबो जोंनि बर' रायजो राजाफोरखौहाय सांग्रां हरनो सानदों, जाहाथे सोरबाफोर नोंथांमोननियावहाय बेफोरबायदि आधार कार्डना आपडेट खालामनांसिगौ ब्लक जानोसै होननानैहाय नोंथांनियाव OTP बियोब्ला हरनाङा। जुदि नोंथांनि आधार कार्डना आपडेट खालामनांगौब्ला आधार कार्ड सेन्टार दङ गावबागाव जायगायाव, बेयाव थांनानै आपडेट खालामहै। अब्लाबो अनलाइन फनजोंहाय बेबायदि OTP बिहरनायखौ दाहर। नङाब्ला नोंथाङा एक सेकेन्डावनो लाख लाख थाखा बेंकनिफ्राय खावनानै लांजागोन। अब्ला नोंथाङा हामफ्ला थिफ्ला जागोन, बहाय थांगोन बहाय थाङा बेफोरबायदि हालाय हाफाय जागोन नोंथाङा। बिनिखायनो आङो बे भिडिअनि गेजेरजों बयनोबो दिनै खोन्थाहरबाय, आङो मिथिनायखाय। दा जायफ्रा मिथियाखै बिथांमोनाबो मिथिथों। बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो बयनोबो, जाहाथे जोंनि आबौ आबै आयं बिथांमोना इसिबां गोरों गैया। दानि फैबाय थानाय गथ'फ्रासो आखा फाखा जाजोब्बाय, गोरोंजोबसै। नाथाय जोंनि सिगांनि जेनेरेसन जेखिनि दं आयंमोन आबैमोन आबौमोन बिथांमोना दासिमबो रोङा। बिनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ शेयार खालामनानै खोन्था आरो बिमा बिफानोबो नोंथांमोना खोन्था, फोरमायनानै हो। बेबायदि दाहर बादा होनानै दोन, जाहाथे बै नोंथांमोननि बिमा बिफाफ्राबो मिथिनानैहाय सांग्राङै थानो हायो। बेबायदि आधार कार्ड आपडेट खालामनांगौ होननानैहाय OTP बिहरदोंब्ला डाइरेक्ट फनखौ दाननानै हर, जेबो रायलायनांगौ गोनांथि गैया। आरो बेजों लोगोसे आङो नोंथांमोननो खोन्थादों, जायनाखि जोङो ओंख्रि जायो हानि सबाय। आङो दाखाल गोबां जायगायाव नुबोदों, ओरैहाय चिरां जिल्ला आरो क'क्राझार जिल्ला बर्डार साइडनावहाय गोबां नुबोदों। आं नाम लाले, जायगाफोरनि नामखौ लाले आङो। नाथाय हानि सबायखौ नोंथांमोना हाथायाव बायनानै जानांगौब्ला, नोंथांनि मेगनजों नुवाखैब्ला फोनाय गायनायखौ नोंथांमोना हाथायनिफ्राय बायनानै दाजा। नोंथाङा बे हानि सबायखौ जानो गोसो दंब्ला नोंथाङा न'आवनो गायनानै जा। मानो आं बुंदों न'आवनो गायनानै जा, माने सिगाङाव मा खालामो, नैबे हाग्रा जाबाय नोंथांमोना आंनि बेकग्राउन्डआव हाग्रा नुदों। बे हाग्राखौ मा खालामगोन, बै रानदाब ना हाइजेक होनो, बेखौ सारनानै फोथैजोबगोन आरो बिनि सायावनो बै सबायखौ फोनानै होगोन। अब्ला बे मुलिनि बिजानुआथ' मैगङाव हाबथारखागोन। जोङो मानोथो गेस जायोनो, खर' सायोनो, खर' गिदिङोनो, जोङो मानो जायो, बैफोरनिफ्रायनो जायो। बिनिखायनो आङो बुंदों, नोंथांमोना हानि सबाय ओंख्रि जानोब्ला नोंथांनि मेगनजों नुनांगोन फोनाय गायनायखौ, अब्लासो नोंथाङा बायनानै जा। हाथायनिफ्राय बेबायदि जानला मोनला बायनानै दाजा। आङो दाख्लै नुबोदों जोंनि चिरां जिल्ला बर्डार आरो क'क्राझार जिल्ला बर्डार बे साइडनावहाय माने हालेवाखैनो, मुलिल' सारनानै सायाव फोदलाजोबदों आरोखि सबाया, ओरैबायदि। नाथाय जोङो बाजाराव फानफैयोब्ला जोङो बे ओंख्रिखौ जों बायनानै जायो।
बे ओंख्रिखौ बायना जानांगौब्ला जोंनि देहाया मा खहा जागोन? जोंनि देहाया जागोन खिनाय जागोन, गोबालुनाय जागोन, खर' गिदिंनाय जागोन, खर' साग्रा जागोन। नैबेफोरबायदि जोंनावहाय जोंनि देहायाव सोमजिगोन आरो। बेनिखायनो आङो बयखौबो बुंदों बाजारनिफ्राय मालाबाबो हानि सबायखौ बायनानै दाजा। नोंथाङा जानो गोसो दङब्ला न'आवनो एसेसो फो, दब्लायसे बा दब्लायनै, बेनो जथेस्थ' नोंथांनि थाखाय। जेब्लायबोथ' जाबाय थायाना, जानो लुबैलाल'सो जायो। आरो लोगोसे आङो नैबेखौबो बुंलांनो सानो, डक्टरनाव नायजायालासिनो गावबा गावनो उदै सानाय, खर' सानाय, मोदोम साख्रुबनाय बैफोरबायदि मुलिखौ बायनानै अभार जाब्रेलाबायो। ओमफ्राय बेयावनो जोंनि बर'फ्रा खैफोदनाव गोलैयो। मानोथो जोंनि बर'नि गेजेरावहायलाय खालि नुनाय मानि किडनि प्रब्लेम, किडनि देम जानाय। बै किडनि देम जानाया बैफोरनिफ्रायसो फैयो जानांगौ। ओंखायनो नोंथाङा देहाखौहाय उसुबिदा, देहाखौ गाज्रि मोनबाय थादोंब्ला, लोमजानाय मोनबाय थादोंब्ला डक्टरनाव नायजाग्रो, बिनि उनावसो मुलिखौ जा। ओरैनो मुलिखौ गोदाव सोराव जाद्लाबायनो नाङा, नोंथांनि देहायाव गोबां खहा जानो हागौ आरो। दा बेनो आरो दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। नोंथाङा भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानै हाबफैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो। हायोब्ला शेयार खालामनानै बयनोबो मिथिहोदो, जाहाथे बयबो सांग्राङै थायो।